दाथ' आं धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गेलेमु नेहाथारि हिसाबै दा आं बेखौनो फोरमायगोन दि बे सेन्ट्रेलनिफ्राय जि थांनाय बोसोरनिफ्रायनो खुंबाय थानाय नैथि 13 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर बादायलायनाय हाबाफारि जोंनि धेमाजि जिल्ला यावनो खुंनो थाम-थिम खालामबाय। दा बियो 95% दा कमप्लिट जानानै दङ। दा आरो बे मोननैसो फिसा मोननैसो खामानि थालांबावबाय, बेखौ टटेलि गाबोन फुङाव मावफुंनाय जागोन। बे गेलेनायाव माबे दा बे गेलेनायाव उदालगुरि हानजा लोगोसे कार्बि आंलं हानजा, बे मोननै गेलेनाय हानजाया गाबोन बादायलायगोन। दा बे समाव आङो बुंनो थाङो जे जाहाथे दा नैबे नैथि 13 बोसोर बैसोनि सिंनि गेलेनाय बादायलायनायखौ जाहाथे गामिनिफ्राय फैनानै उन्दै गथ'फोरखौ जाहाथे थुलुंगा होफैयो। गासिबो फैनानै नायनानै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आं गासिबो रायजो राजाफोरखौ बेखौनो बुंहरगोन जे जाहाथे थुलुंगा होफैयो गथ'फोरखौ। गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार। सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो। आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नम्बराव कल खालामनो हागोन।